क'क्राझाराव बड'लेण्ड स्पर्ट्स मीट जागायदों। बे थांनाय बोसोरनैयावबो जोबोद मोजां जादों आरो देग्लायबो मोनबा जिल्लानिफ्राय गुबुन गुबुन डिसिप्लिनाव गेलेनो थाखाय स्पर्ट्समेनफोरा बाहागो लाफैदों। बड'लेण्ड ओनसोला गेलेनायाव जोबोद आवगायनाय। जों स्पर्ट्सनि बेलायाव थांनाय समफ्राव फुटबलखौ बांसिन गोसो होयोमोन आरो फुटबलाव जोंहा गोबां प्लेयार ओंखारदों, बिथांमोना साख्रि बाख्रिबो मोनदों। दा नैबे समाव जोंनि ओनसोलनिफ्राय माखासे गेलेगिरिफ्रा गुबुन गुबुन डिसिप्लिनफ्रावबो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव थांनो हमबाय। दा बेखौ नोजोर होनानै जोंनि 40 कनस्टिटुएन्सि समस्तियाव 40टा 5 करोड़नि स्टेडियाम जोङो बानायगासिनो दङ आरो बेखौ बोसोरथामाव जोङो फिनिश खालामगोन। आरो बे स्पर्ट्समेनफोरखौ एनकारेज खालामनो थाखाय जोंहा मोनसे स्पर्ट्स पलिसि फैगासिनो दङ मार्च दानाव। 5 बोसोरनि स्पर्ट्स पलिसि आरो 25 बोसोरनि स्पर्ट्स पलिसि। दा बेवहाय गासैबो बाथ्राफोरा बेवहाय लिरनाय थागोन। आरो बिर सिलागांनि मुङाव जे स्टेडियाम लुनाय, बे स्टेडियामखौ जोङो गासैबो बिथिंनिफ्राय डिजाइन खालामदों। बेवहाय इनडोरबो एसे थाफादेरगोन, दा जाहाथे जोंनि स्पर्ट्समेनफोरा गावनि जायगायावनो प्रेक्टिस खालामनो हायो, बेखौ नोजोर बोनानै बे प्रग्रामखौ लादों। देग्लाय बोसोरनिफ्राय आयं सानिक्य ब्रह्म एवार्ड होनाय जागोन। जाय बिथांमोना स्पर्ट्सआव मोजां गेलेगोन जोंनि ओनसोलनिफ्राय बोसोरफ्रामबो बिसोरनो आयं सानिक्य ब्रह्म बिथांनि मुङाव एवार्ड होनाय जागोन। जोङो बोसोरथामनि उनाव कनकेश्वर नार्जारी स्पर्ट्स एक्सलेन्ट एवार्ड होनाय जागोन 100 जननो 1 लाख करि। नाथाय आयं जे सानिक्य ब्रह्म एवार्ड बेखौ स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ बोसोरफ्रामबो होनाय जागोन। आरो जोंनि गेलेग्राफ्रा गोबां उसुबिदायाव गोग्लैनायखौ नुनानै फैगौ बोसोराव जोङो बाक्सायाव आरो क'क्राझाराव 500 जोंनि गेलेगिरिफ्रा थानो हानाय स्पर्ट्स हस्टेल लुनाय जागोन आरो बिनि थाखाय जोङो देग्लाय बोसोरनिफ्रायनो प्रिपेयार खालामनाय जागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारा 4थि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा। चिरां जिल्लानि बुमेश्वर इक' टुरिज्म पिकनिक स्पट खाख्रागाव राबापारायाव 4थि दमासि फोरबो खुंफुंगोन बिटिआर सरकारा। जानुवारि दाननि फैगौ 19 आरो 20 खालारखालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों 4थि गोथार मागो दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा बिटिआर सरकारा। बे गोथार मागो दमासि फोरबोआ आसामनि मोनसे एंगारहायै फोरबो, जायखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव आजै आजौमोननि समनिफ्रायनो फालिबोगासिनो दं। थिग बेबादिनो गोथार मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लायाव बिटिआर सरकारा 4थि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा। बे 4थि गोथार मागो दमासि फोरबोनि गिबि सानाव हाबाफारि बायदियै बड' ट्रेडिशनेल डान्स, राजबंशी ट्रेडिशनेल डान्स, राभा ट्रेडिशनेल डान्स आरो कालचारेल प्रग्रामबो थागोन। आरो नैथि सानाव हौवासा आरो हिन्जावसानि हिल ट्रेकिं, एथनिक फुड कुकिं कम्पिटिशन, बेरियास ट्रेडिशनेल डान्स, हौवासा आरो हिन्जावसानि टाग अफ वार, बेनाना ट्री क्लाइम्बिं एबा थालिर बिफां गाखोनाय आरो सिंगल ट्रेडिशनेल डान्स कम्पिटिशन हाबाफारि लानाय जादों।